जानोसै टेस्टि बर'नि ओंख्रै दिनैहाय नारजि अमा। नै सनाफोर आंहा दिनैहाय अमा बेदरजों नारजि संसै ओमफ्राय आलुजों अमा बेदर भाजा एसे। अमा बेदरखौ आराम सुनानै लाखाबाय रुनानै सनाफोर। नै बे आलुखौबो हाय सनाफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायख'नाय थाबावलायबाय। ओमफ्राय आं दा ओंखाम ओंख्रि संनो रेडि खालामलायबाय आरो सनाफोर। अमा बेदरजों नारजि ओमफ्राय अमा बेदरजों आलु फ्राय संसिगोन आरो स्र' रुनानै लाखाबाय आरो नायलांबाय थादो आङो माबायदि सङो। भिडिअखौ स्टार्ट खालामसै, मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै। ओमफ्राय आं दा संनाय जागायनो नागिरबाय आरो सनाफोर। नै सनाफोर, नारजिखौ रुबाय आंहा नै रुइहां जाबाय। दा अमा बेदर एवनानै होसननोसै। गोदौगासिनो सनाफोर, नारजिजों अमा। नै सनाफोर, आंना नारजिया गेब्लेबाय। आङो अमा बेदर एवनानै होसननोसै। नारजिखौ रुबाय आङो, नै गेब्लेबायानो सनाफोर। अमा बेदर एवनानै होसननोसै। टेस्टि जानोसै नारजि अमा। आब'नि खाजिया दिनै ना। नै आङो अमा बेदर एवथ्रमनोसै लोगोफोर। नै सामब्राम एवनाया जाबाय आंना। अमा बेदर होसननोसै, मेजेमखौ नारजियाव होनोसै। ओमफ्राय मोदोमखौ आलुजों फ्राय एवनोसै। अमा बेदरखौ आराम होसननानै लाजोबबाय। एवथ्रमगासिनो सनाफोर, बेदरखौनो जाथ'वाखै। सनाफोर, आंना अमा बेदर एवथ्रमनायानो जाबायानो नै जि थाव सोल गबाय मेजेमा। नारजियाव होनोसै, ओमफ्राय मोदोमखौ आलुजों एसे भाजा खालामसै। एवनाया जाबाय, होसननोसै। नारजियाबो रुइखाबाय। नारजियाव होनाय एसे खारदैबो सरदों माने, खारदैया खमखाय। बेदरखौ माखासे होखांनानै लाबाय आं, बेखौ नारजियाव होनोसै, भाजा खालामसै। नै सनाफोर, नारजियाव अमा बेदर होसननोसै। नै मेजेम सोलो जों नारजि अमा मेजेमजों नारजि। होसनबाय, बेखौ आलु होनानै फोमोनफिननोसै। रुइबाय, खोबना दोनसै। बेदरखौनो होना दै होनोसै आलु अमा बेदराव।
रुइजासे खोबनानै दोनसै आलु रुइजासे बेदराथ' गोबाव एवजाखाबाय सनाफोर अमा बेदरा मोनहां जाबाय अमा बेदरजों आलुआनो सामब्राम गुफुर देनाय ओमफ्राय जोंनि जिरा पाउडार देनाय होनोसै मोनबायानो सनाफोर लागानि मस्ला मस्लि होबाय आं दसे खोबहाबनोसै 1 मिनिटसो मुजिनो आन्था 1 मिनिटसो खोबबाय एबार दुन्दिया बिलाइ होसै मोनबायानो सनाफोर आलु अमा बेदरा नारजि मोनथ'वाखै मोनबाय टेस्टि नै सनाफोर आंना नारजिजों अमाया मोनबाय ओरैबायदि टेस्टि जाबाय नारजि दोलोजों अमा दै गलायबाय जानो लुगैनाया बिदि टेस्टि मोनबाय सनाफोर नै आंना दा ओंख्रि संनाया मोनजोब्बाय आरो ओरैबायदि टेस्टि जाखाबाय आंना नारजि दोलोआ सनाफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै